जों त्रिपुरा हास्टेनि बर'क जतन साइमानो ताय हायुंनि बर'कबो सिगाना जे 2019 ताबुंनि जे बीजेपी लेड एनडीए गवर्नमेंट समयो नरेंद्र दामोदास मोदीनि प्राइम मिनिस्टर सिबो सीएबी हिनिने कायसा जे ड्रैकोनियन बिल पार्लियामेंटो तिनहाय दिनो बिल तुमानि ऑल साल नो प्रोटेस्ट खाइमानि सालो सिनियरो और माधव बाडियो अर्थात दाबुकनि जाबुक जों जासुक तंमानि अमो दशराम कामी बाय बेलाय गानाकुक अ जगाव सिनी पीसफुल एजिटेटर स्टूडेंट मूवमेंट खाइफ्रु under the banner of NESU North East Student Organization, one of the constituent body TSF or dino or bill no protest kya je parliamento bill pasta clear digni nai karon shudu TSF simia entire North East New Student Organization NESU ni je constituent body rok all state new student rok tai bibhinno organization stakeholder political parties rok bahino strongly oppose khlayo क सालनो कितिंगी जखन सीएबी नि अगेंस्ट मूवमेंट क्लाइमेट समय और इनडिस्क्रिमिनेटली टीएसआर ताई पुलिस त्रिपुरा गवर्नमेंट नि अंडर नो बरो कमांड न बरो चलिवो अ दिन सिनी बरो रकनो स्टूडेंट न गुली क्लाइमेटनि अ जगाव सयजना एकदम बुलेट इंज्यूर्ड का गोबांमा बरकनो अ दिन सागु दुखु मांका एट्रोसिटीज बेले केन बेडली इंज्यूर्ड मानि এবং চিনি বড় খুব লাকি যার গুলি মারচানায় গুলি নাংনায় রক বাহাইনো উলো খুব ককে বড় সার্ট মানে বড়নি লাংবা কিফিলি মানখা বড় থিলিয়া কিন্তু কুথিনি নি বড় গোথাং ফাইमा हायंखा गाबोन बागै सिनि पीसफुल डेमोक्रेटिक मूवमेंट इनडिस्क्रिमिनेटली फायर खाइमानि आबोनि बागै प्रोटेस्ट साल तिनि हाय सालो टीएसएफ रक एवरी इयर नो म साल नो खलायो गावन बगे तिनी बो आबनो मार्क खाइनो जे प्रोटेस्ट टुकेन कैसे प्रोटेस्ट नि बरकनो पीसफुल एजिटेटर नो गुली खाइमनि शांति नायनाय जस्टिस नायनाय सिनि बरकनि आंदोलन गुली खाइमनो जों जल कवैनाय खा खामैनो ताबुक बो जों जस्टिस मायाको एवं आ बिल बोलो सीएबी नि सीए अंखा आबनो बगे तिनी हाय साल सिनि बगे ब्लैक डे जेहेतु जों डेमोक्रेटिक सेटअप आसो मूवमेंट खाइना थांतिनिवो सिनि स्टूडेंट कम्युनिटी नि ऊपर जे गुली खाइमानि एवं सिनि बरंग नक लुखुं लुटपाट खाइका समयो गोबांमा बरक बुजाखा टकजाखा ताइ सिनि राजानि स्टेचु महाराजा बीर बिक्रमनि स्टेचु न पर्यन्त गुली खालायका बन सुबाइखिबका स्टेचु न अबहाय एकटा साल हामिया साल आबन बगे साल कसम साल जों अ सालनो जों कितिङै तिनि निमो सालो टीएसएफ रो एवरी कैलेंडर ईयर on 8 January जेहेतु आज दिन इंसिडेंट मानी सालनो किटिंगी नाय म सालनो ब्लैक डे हिसाबै ऑब्जर्व करे अब दिसिपुरु जे पालाइनो नुजाले दङ थागोना ताबु पर्यन्त जे सानमानि मान थागो मायांगै दङ आबनि बागै जे ताबु पर्यन्त सबाक बायन नाङै दङ आव अमतो नामको सागा संगा जनो रखो जोंङो 2019 नो 8 January नो अब बेस वाटेबल क्लायो जों आपरो नोटिस बाय दागिजाक जे आपरो कैप सीए बी कैप दाउते सीए थाका आ समय जों रोड ब्लक खाइब्रो जिनि नायमथां दजनो खाइका ताम गुली खाइका आ गुली खाइमै परे जों मोसो बुनु खाइ दङ ताइ आबनो जों जस्टिस तो नाइन दङ जों अमायासो जों जस्टिस खाइ थांनाय प्रतिबसन खाइने जों अबनो TSF ngine kakak tini je kelajaman saja jaga apa jaga kelajak mana amuka Dasharam kami Maharaja Sisuganawo o jongara प्रतिबसन jongara khayo जों फाइने बोसोर जongara खाइनाय ताइ फुङो जों खाइमानो खाजे जिनि टाउन कलेज कमिटी आगरतलाव आस्तबल जिनि मार्कानाव ताइ जिनि लं ट्राइबेल डिविजनल कमिटी TSF ताइ लं ट्राइबेल डिग्री कलेज आजागाव जों खाइजामनुखा जोंनि बेलेग देनो फालायमानि ताइ अन्य थायो तो जों नुग्लिया दिनै जे सदर बेस अर सग्रिबायखा ताइ चिनर दाउ चिफ गेस्ट बा गेस्ट फाइदोंबायखा
अब जों टेक्सन बिथिङाव न जोंनि रेलिनो सुरु खायनाय जे जोंनि स्पट जों जे कक्समोन आबो जों रेलि खायफैनाय जे जों पान्डा कक सालायनाय कक जे जोंनि थिनांनि तामुं लाइ थांखा आबो जों सालायनाय थिं खुब जोंनि नेटवर्क खुटिखानाय जों फाइदों गोबां गोनां नेटवर्क फाइदों गोबां मा एक्स टीएसएफ एक्स प्रेसिडेन्ट एक्स जेनेरेल सेक्रेटारि ताई जत पलिटिकल पार्टी वाला फाइजाक नों जेटीएस नि वान सम तामो गतै तामो माइ जेटीएस नि वान सम माने डिस्काउन्ट रक तामो मा जाबे माने TSF ताबो जोंनि बोसोर फाइदों जोंनाबो जोंथ' प्रेसार ग्रुप प्रेसार नायसि जों गभर्नमेन्ट न जोंनि जे टीटीआईडीसी एरियायाव बा जोंनि दिबा हासेयाव तामुं दंया जेकुन थायो जोंनि स्टुडेन्ट जेकुन जों लाक्लायाव जोंनि दिवासा बसं जेकुन जों लाक्लाय जोंहा जों लगइन थाङै जों नायो जों आमफ्राय आबुन ता जों सामुं गाबुन TSM सामुं ताई दिनांगो जों आमफ्राय खायथानाय आनमुं सम्राट देबमा TSF प्रेसिडेन्ट